दिनैनि बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि जेनाखि केन्डेल लाइटिं प्रग्राम बेयाव शेयार खालामफानानै आं इनायनो गोजोननाय मोनदों। जाहोना बेनो जे एनडिएफबिआ जोंनि आमटेका एलेकायाव सिगाङाव बेसेबां जोंनि थाखाय एबा हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों बेखौ आं गुसुङै बुंनो सानदों। बेनो जाहैबाय जों एनडिएफबिखौ बिएसएफनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव जों जोथोन लाबोनो मोननाय। दा फैयै फैयै बै समाव जेब्लानाखि एनडिएफबि जायो बे समाव जोंनि आमटेकानि हालोदा इनायनो गाज्रिसैमोन। मोनसे हारिनि बेंखननाव नाथाय बे अलखदखौ 1973 7 अक्ट'बराव जोङो बै मोनसे गुबुनारिफोरनि गाग्लोबनायनिफ्राय उदां खालामना होनायखौ जों दिनैसिम बावनो हाया। जि जायगायाव 1973 7 अक्ट'बर बेयाव उदां खालामनानै होखांनायनि उनाव जोंनि बे बिसेसकै 54,000 बिगानि गेजेरावनो प्राय 20-25 हाजारसो बिगा हाफोरखौ उदां खालामनानै दिनै बे जायगायाव जोंनि गासै बर'फ्रा उदाङै रायजो जानो हादों, सान्थि भाबै रायजो जानो हादों। बेखौ जोंनि आमटेका ओनसोलबासिया बेखौ बावगारनो हानाय नङा आरो बावजाथावबो नङा। आं बेनिखायनो बेल' नङा आरो गोबां गुबुन जायगायावबो जों मिथिस' हायै एनडिएफबिआ गोबां हारिखौ बोखांनायनि मुङाव गोबां खामानि मावदों। बेनिखायनो आङो गुसुङै बुंनो सानदों जे दिनैनि जिनाखि केन्डेल लाइटिं बेयाव बारग' एक्स एनडिएफबि लिडारफोर केडारफोर आरो बे खाथि खाला गामिफोरनि गावबुरा सेक्रेटारिफोर आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। खुब गोजोननाय मोनदों। दा बिदिनो जों आसा खालामो गाबोननि जिनाखि बेल हियारिं बियो जाहाथे उदां जानायनि लामायाव फैयो। जों बेखौ दहाय 1 मिनिट जों गावबा गाव धोरोमनि फोथायारिफ्रा बिसासजों 1 मिनिट जों गसाइनियाव आर'ज गाबबाय। फोथायनाय दं सारा उदां जागोन आरो सानसे बेलासे जोंनि सार डिआर नाब्लानि मावनायाव बर'फ्रा गासैबो खौसे जागोन आरो जों थोंगोरै गसंनानै जोंनि गासै अलखदखौ जों सुस्रांनो हागोन बेखौ आसा दं।